हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नैया जोंहा फेनजों माइरं जावदों, बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांनो सानदों। बोरै जावबा बोरै खारो नाय, नुखादों नोंथांमोना, नायलांबाय थादो। बारा सालिबावासै गारगोनसै एंखुर। जुजाया जुजाय आलदा, माइरङा माइरं आलदा जाखायो। बरिया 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 टुनटुलानि आइडिया। आङो ना मैया जावखांनायखौ आङो माइगाब बासिनोसै, ओमफ्राय नै टुनटुलाया मिलावला मा अबेबा दोननो साफा जाखादों आरो जावनाय बायदि जाखायो नै साफानो। जाय बिथांमोना माइरं जावनो हाया, नै फेनजों जावनो हागोन। आंबो दिनैसो मिन्थिदों। मा थाव फिथा सङाखै, माबा सावाखै, ओइयाव ओमफ्राय नालेंखर लारु दरनै साफा जाखायो नै। मोखां लाया दे। नै जोंहा बिबना माइरं जावदों। हौवासासो दे, हिनजावसा नंनाङा। हौवासाबाबो रोंजोबखायो जोंहाना। नैया मिलावला बरिया। बरिया बरिया बरिया। नैया दंबावोसो देर बस्थानैमोन आरो, ओमफ्राय नैया फेनजोंनो फांखाजोंनो होजोबसै जोंहा टुनटुलानि आइडिया। हो रुनाय एवफ्रामनाय मोजाङै मोननाय एवाखै। हा रावनिबो नङा, रावनिबो नङामोन। हा आग्लायनायमोनलै, ओमफ्राय जाय गोसो बे जासिगौमोन आरो, नों मोनजायाखै नालाय जादो। बरिया बरिया साफा वाव लागतासे। नै माइगाब गरसेबो फैफायाखै, जा साफा आफा संनायखाय जा साफा। लासै जाबाय नै गरसेबो। बरिया जाखायो नै फेनजों जावनाया। सोरबाफोर माइ जावनो हायाबा फेनजोंनो जावनो हागोन। जोंनि कटलानि मिलाव फैनो हागोन आरो सोरनिथिंबा गामिथिं नङा, सोरनिबा गामिथिं मिलफ्रा मोजां नङा
नङाबा जोंनि बे खथलायाव सौनो फैनो हागोन बिराद साफा सौना हरो जोंहानि बिहाव जायो माने आफा सारिलायनांगौ जेबो दरखार गैया दैया फेनजोंनो स्रग खारखायो जावनाय माने माइ गाबखौ जावनाङा जुजाइखौ जावनाङा आरो खालि एंखुर दिहुननोबा दिहुनजायो नङाबा ओरैनोबा साफा जाखायो नालाय बेयावनो फेनावनो इजि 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 बहुत इजि फेन गंसेल' लादो आरो जिरायदो फेननि सेराव होदो बरिया बेखौ एंखुर दिहुनखांबाय आरो नै एंखुरखौबो बारा बुरजा दिहुनाखै बारा बायखायाखैबो माइरंआबो नैबेखौ फेनाव ओरै खालामखांनाय आरो ओमफ्राय आङो एंखुर दिहुनदों नै जोबनायनि लामायाव जोंना फैयै फैयै फैनानै थांना होबाय लोगोफोर नै मिल आवलाया दसे रेस्ट लाथ'नो थाखाय थांना होबाय कारेन्टआ जोबथारसिगोन ओमफ्राय नै आंनासो एंखुर जावख'नो दंबायो खालि एंखुरल' जावख'थारनांगौ नैया एंखुर जावख'खांनाया ओमफ्रायो नैया आधा बस्ता दंबायो आरो गेजेरसेबो नंला जावखांगोन बेखौ दानो कारेन्ट फैबानो दसेनो कारेन्टआ फैबायनो दासो अब्लाबो दसे थाथ'थोंसै बियो जोंहा नारें जाग्रोनोसै बन्द' खालामना दोनथ'नोसै दसे अबेखौ बन्द' खालामनांगौ हा ए जायानो माथो हो गया रे नारें जाखांनानै जावफिननोसै नै कारेन्टआबो एसे दहायनो फैबाय नालाय नारें जाखांबाय दसे रेस्ट लाबाय मेंनायखौ आखाइ रुबायनायफोरखौ मेंगा होबाय नै दा हाय लोगोफोर नै जुजाय एक्सट्रा माइरङा साफा एक्सट्रा थाखायो बिराद मोजां खामानि नोंथांमोनाबो बिदि खालामनो हागोन खालामना नायबानो जाबाय सोरबा हिन्जावफ्रा माइरं जावनो हाया जाबा हौवाफ्राबो मावनो हायो नै जोंहाना थुनथुलाया आंखौ जोबोद अनो नालाय ओंखायनो नै साफा जावना होदो साफा जालांखायो जोंना माइ जावनाया एंखुर बासिनांगौआ नैबेल'सै जोब्बाय